नै बेनो स्कुला लोगोफोर स्कुला दासो गोदानै चालु जाफिनदों गेजेराव माबा मोनसे दावराव दावसियाव स्कुला बन्द जानानै दङमोन दा गोदानै चालु खालामफिनदों बे स्कुलखौ स्कुला बिराद मोजाङै गिदिर जानो थांगासिनो दंमोन स्कुला नैबे स्कुलनि फुख्रि स्कुला दासो गोदानै चालु जाफिनबाय थादों नै गेजेर ससेयाव माबा मोनसे दावराव दावसियाव स्कुला बन्दआनो जाबायमोन दा गोदानै चालु खालामफिनदों दा गोदानै खामानिखौ मावफिनबाय थादों नोंथांमोननो देखायहैनि आङो खामानि चालु जागासिनो दा गोदानै खामानि सोलिफिनगासिनो दङ दा बिराद मोजां स्कुल जानो थांगासिनो दङ बियो कलेजबो जानो हागौ बेयाव जामुगुरि बा राजा बाथौ आश्रम स्कुलनि नामा नैफोरो दा बर्थमान स्कुलनि क्लासरुम सोलिगासिनो बिथिंनो सालायगासिनो स्कुलखौ दा क्लासरुम बेफोरो बैथिंहाय अफिस स्कुलनि उनाव बेफोर बिल्डिङा चालु जाजोब्बाथाय मोजाङै जाजोब्बाथाय बेफोरथिं जागोन स्कुला खामानिया दा नैबे बिल्डिङावनो सोलिगासिनो जाजोबोब्लासो बिराद मोजां नुगोन स्कुलखौ नै नायनानै ला बैथिंहायनो सालायगासिनो दा स्कुलखौ नैफोरो जाजोबोब्ला नैफोरावनो जागोन स्कुला बिराद मोजां सोलिगासिनो खामानियाबो बिल्डिङाबो बिराद मोजां लुदों बे हावाइ लामा जिङाव मोनसे सक दङ ओरैनो जामुगुरि सक होनो बेखौ बे लामाया जाबाय रंगियानिफ्राय डाइरेक्ट भुटान थांनाय रंगिया टु भुटान रड बिथिंनि स्कुलनि गेट बिथिंनो जागोन बिल्डिङा जाजोबबाथाय गेटफोरखौ मोजां खालामगोन दा बिदिनो बायला जिला दासो गोदान चालु खालामफिनदों नालाय गेजेराव स्कुलाबो बन्द जाबायमोन दासो सलायफिनदों गोदानै नै बेयो अफिस रुम स्कुलनि